खुलुमबाय बे बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं कक्राझारा 1000 बेडनि क्वारेन्टाइन केम्प लुफुंनो थामथिम। गुबुन गुबुन जायगायाव नांथाना थानाय सुबुंफोरखौ रोखायै मिथिनो थाखाय आसाम सरकारा वेबसाइट बेखेवनानै होदों। आसामाव अमा बेदर फाननाया बन्द जाबाय। MMCH निफ्राय खारखुमालांदों क्वारेन्टाइनआव थानाय सासे लाइमोना। गवालपारायाव हाग्रानि मैदेरा न' सिफायनानै माइ जालांदों। लकडाउननि समाव सेलुन आरो रेस्टुरेन्ट खुलिनायनि गनायथि गैया। मेघालयआव थाबथाना थानांनाय उदालगुरि आरो सनितपुरनि सा 19 लेबारफोरा गवालपारा सफैबाय। बर्मायाव खौरां बुथुमनाय समावनो सासे खौरांगिरिखौ BSF जवाना बुदों। जायखिजाया अपारेशनेल टास्कनि थाखाय भारतारि रौनियाया थियारि बुंदों बिपिन रावतआ। दानिया आबुं रादाब। कक्राझाराव कर'ना भाइरासनि थाखाय क्वारेन्टाइन केम्प लुफुंनो लाहार फाहार खालामदों। मख'थावदि आसामनि देहा बिफाना कक्राझाराव बानायनो लानाय 1000 बेडनि क्वारेन्टाइन केम्पखौ थाबैनो बानायनानै दिहुननो लाहार फाहार खालामदों। शनिबारखालि कक्राझाराव बानायगासिनो थानाय क्वारेन्टाइन केम्पआव आसामनि देहा बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BTCनि खुंगिरि हाग्रामा महिलारी MP बिश्वजित दैमारी आरो आसामनि मन्थ्रि बिजय हाजरिका, प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्ममोना नायदिंहैयो। मख'थावदि शनिबारखालिनो मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन मन्थ्रि लोगोफोरजों धुबुरी आसाम वेस्ट बेंगल बर्डाराव बानायगासिनो थानाय 700 बेडनि क्वारेन्टाइन केम्पखौबो नायदिंहैयो। कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जानाय समाव आसामनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव थाहैनानै नांथाना थानाय मानसिफोरखौ रैखाथि खालामनो राहा लानायाव खाबु जानाय बायदि आसाम सरकारा इमेल बेखेवनानै होदों। आसामनि रांखान्थि बिफाना ASTMAGHY@gmail.com इमेलखौ बेखेवनानै होनानै गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाहैनाय, साख्रि मावहैनाय आरो गुबुन गुबुन खामानि मावनो थांनानै नांथाना थानाय सुबुंफोरखौ गावनि बागै रोखायै लिरनानै दैथायनो खावलायदों। बबेखानि आसाम सरकार रांखान्थि बिफाना रोखायै मिथिनाय उनाव थाबैनो गुबुन गुबुन जायगायाव नांथाना थानाय मानसिफोरखौ रैखाथि होनो नाजागोन होनना फोसावनानै होदों। कर'ना भाइरासजों लोगोसे अमानि बेरामाबो समानै गोसारनायनि उनाव आसामाव अमा बेदर फाननायखौ बन्द खालामबाय। आसामनि आबाद बिफाना शनिबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजोआव अमा बेदर फाननो होबथानायखौ आरो बन्द खालामनायखौ फोसावो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला रायजोनि गं 6 जिल्ला फारियै धेमाजि, डिब्रुगड़, शिबसागर, लखिमपुर, बिश्वनाथ आरो जरहाटआव मा 2000 फार्म अमाफोरा जाहोन मिथियाजासे हरखाब थैग्लुंनायखौ लोब्बा लानानै अमा बेदर फाननायखौ होबथादों रायजो सोरखारा। बबेखानि लान्थ्रियै थैग्लुंनाय अमाफोरनि थैखौ आनजाद नायनो थाखाय भुपालाव दैथायहरनाय जादोंब्लाबो दासिमबो बेनि रिपर्ट फैथ'वाखै होननानैबो मन्थ्रि अतुल बराया फोरमायदों। नैथि खोन्दोनि लकडाउनआ सोलिगासिनो थानाय समावनो MMCHआव क्वारेन्टाइनआव थानाय सासे मणिपुरी लाइमोना खारखुमालांनाय जाथाया रायजोआव बांसिन समखिखांहोदों। बेनि बागै देहा फाहामसालिनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला क्वारेन्टाइनआव लाबोनाय लाइमोना हासुनो थांनायनि खाबु लानानै खिरखिजों खारखुमालांदों। ओरैहाय सुरजायाव क्वारेन्टाइन सेन्टार थानायनि उनावबो MMCHआव मानो लाबोआमोन, बेबायदि खैफोदनि समाव बेरामिया माबोरै खारखुमालांनो हाखो बायदि सोंथिफोर सिखांदों। बबेखानि क्वारेन्टाइनआव थानाय सुबुङा खारखुमालांनाय जाथायखौ पुलिस बिफाना गोख्रोङै लादों होननानै मिथिनो मोन्दों। गवालपारा जिल्लानि माखासे ओनसोलाव दासिमबो हाग्रानि मैदेरनि उदखारा सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला गवालपारा जिल्लानि माटिया थानानि सिङाव थानाय कारिपारा थुनगाव गामियाव दिनै हरनि 2 रिंगासोआ हाग्रानि मानै मैदेरा फैनानै सन्जित दैमारिनि बाख्रिखौ सिफायनानै माइ जालाङो। बबेखानि बाख्रि सिफायनानै माइ जाबाय थानाय समाव न'खरनि मानसिफोरा न' सिङावनो उन्दुनानै दंमोन। गामिनि मानसिफोरनि मददआव न'खरफोरनि सोद्रोमाफोरा न'निफ्राय खारखोमानो हायो आरो उनाव मैदेर मानैखौ जाहारसिम होखारफिननो हायो होननानै फोरमायहरदों गवालपारानि निउज बिउर' बुद्धदेब खाख्लारिया फोरमायहरदों। हादराव सोलिगासिनो थानाय लकडाउननि समाव सेलुन, रेस्टुरेन्ट आरो बिउटि पार्लारफोर बायदिखौ खुलिनायनि गनायथि गैया। बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों नखर मन्थ्रि फोनांजाब नेहाथारिया। मख'थावदि
3 मेसिम फोसावनानै दोननाय लकडाउननि समावनो हरखाब सनिबारनिफ्राय खायसे गलाफोरखौ खान्थि बायदियै खेवनो हागोन होननानै नखर मन्थ्रि बिफाना फोसावनानै होदोंब्लाबो सेलुन, रेस्टुरेन्ट आरो बिउटि पार्लारफोरखौ खेवनो गनायथि होनाय जायाखै होननानै नखर मन्थ्रिनि फोनांजाब नेहाथारिया रोखा खालामनानै होदों। बेजों लोगोसेनो शपिं मल आरो मार्केट कमप्लेक्सफोरखौ खुलिनो गनायथि होनाय जायाखै होनना नखर मन्थ्रि बिफाना बुंदों। कर'ना जिउसा गाग्लोबनायनि थाखाय हादरनाङै नैथि खोन्दोनि लकडाउन फोसावनायनि जुनै मेघालयआव थाबथानानै थानांनाय उदालगुरि आरो सनितपुर जिल्लानि सा 19 लेबारफोरा थाबायनानै सनिबारखालि मोनाबिलियाव गवालपारा जिल्लानि लखिपुराव सौफैयो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला लकडाउननि थाखाय खामानि मावनाय जायगायावबो आदारनि आंखाल जानाय आरो हान्थामेला गारि मटर गैयैनि थाखाय बिसोर थाबायनानै न'फारसे फैनो गोनां जादों। बबेखानि सौफैनो हानाय सा 19 सुबुंफोरखौ गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै लखिपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा हराव थानाय जानायनि खाबु खालामना होयो। बेजों लोगोसेनो खुंथाय बिफानजों सावरायनानै बिसोरखौ गावबा गावनि आंगो न' सौहैनो हानाय बायदि राहा खालामबाय थानाय जादों होननानै गवालपारानि निउज बिउर' बुद्धदेब खाख्लारिया फोरमायहरदों। लकडाउननि समाव बाक्सा जिल्लानि बरमायाव खौरां बुथुमनाय समावनो BSF जवाना सासे खौरांगिरिखौ बुनाय जाथाया थारैनो सोंखारिथाव। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला लकडाउननि खान्थि सिफायग्राफोरखौ रैखाथि बिफाना साजा होनायनि खौरां बुथुमनाय समावनो दिलीप कुमार बर' मुंनि खौरांगिरिखौ सोङा हसिया BSF जवाना लावथि सिबो। नाथाय दिलीप कुमार बर'आ गावनि सिनायथि होनायनि उनाव BSF जवाना निमाहा बियो होननानै मिथिनो मोनदों। ओरैहाय भारतनि संबिजिराव खौरां बिजोंजों ब्रैथि खाम्फा होननानै गनायथि होनायनि उनावबो खौरां बुथुमनाय सासे खौरांगिरिखौ आखाय होनाय जाथायखौ बाक्सा जिल्लानि जार्नेलिस्ट निउज अफ आसाम, बाक्सा जिल्ला एबसु, बरमागुदि बर' थुनलाइ आफाद, बाक्सा जिल्ला BTD संबादिक सन्था, बाक्सा जिल्ला प्रेस क्लाब, बाक्सा जिल्ला आसाम बार्ताजिबि संघजों लोगोसे माखासे आफाद आरो गौथुमफोरा सोंखारिदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। भारतारि रौनियानि चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावतआ बुंदों दि जायखिजाया अपारेशनेल टास्कनि थाखाय भारतारि रौनिया थियारि। रावतआ मोनसे खौरांजों मोगा-मोगियाव बुङो दि कर'ना भाइरासआ भारतारि रौनियानि मोनथामबो बिफानाव बाङाइ बिबाङै सन्देरदों, नाथाय बेनि थाखाय भारतारि रौनियाया जायखिजाया अपारेशनेल टास्कनि थाखाय थियारि। बे समाव कर'ना भाइरासनि हेंथायै खौसेयै नाजानो थाखाय भारतारि रौनियाया हानायसेबां खामानि मावगोन होननानै चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावतआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।